खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफो पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनैनि खालारा 22 जुलाइ 2026 आरो दिनै बुधबार। बे गोथार बुधबारा गिबिसिन मानगोनां हेंथाफोरखौ फोजोबस्रांग्रा इसोर श्री गणेश आरो बुध ग्रहनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। थांखिफोरा जेसेबांखि गोजौ जाया मानो, लामाफोरा अरायबो जोंनि आथिंनि सिङाव। जुदि नोंथांनि बिखायाव श्री गणेशनि सायाव थार फोथायनाय दं, अब्ला जायखिजाया जेंनाया नोंथांनि थांखिखौ सिफायनो हाया। कमेन्ट बक्सआव गणपति बाबा मौर्या एबा ओम श्री गणेश नमः लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना मोजां जायो आरो मोनफ्रोमबो खामानिया मोजाङै जोबलांनो हायो। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान जुक्ति गोनां गोहो आरो रादाब गोनां गियान लाबोगोन। खामानि थिलियाव मोनसे जेथो गोनां जेंनाखौ सुस्रांनायाव नोंथांनि मेलेमखौ बाखनायनाय जागोन, जाय नोंथांनि थाथायखौ गोख्रों खालामगोन। जायफोरा गोदान फालांगि जुरिनो सानथांखि लादों, बिसोर दिनै सासे रोंग'थि गोनां बोसोनगिरिनिफ्राय मदद मोननो हागौ। दिनैनि नोंथांनि जोबनायनि सानथांखिफोरखौ मावफुंनाया नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। बेलासि समाव सोरबा आंगो लोगोनि फैनाया न'नि आबहावाखौ रंजा खुसि खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। वृषभ राशि। रांखान्थियारि बिथिङाव दिनैनि नोंथांनि गियाना नोंथांखौ गिदिर राङारि आंखालनिफ्राय ओंखारनायाव मदद होगोन। नों गावनि सुबिदाफोराव खरसा खालामनो सानदोंब्ला गावनि बावजानि सायाव नोजोर लाखिनाया गोनां जागोन। फालांगियारि बिथिङाव बाहागोदारिनि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ, जाय इयुनाव नोंथांनि मुलाम्फाखौ गोबां गुन बांहोनो हागौ। हाबा जानाय जिउआव गावजों गाव मान आरो बुजिलायनाय बांगोन, जाय गोजाम जानथायखौ फोजोबगोन। फरायसाफोरा दिनै सोलोंथाइ बिथिङाव माबा मोनसे गोदान सोलोंनो हागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मिथुन राशि। दिनैनि नोंथाङा गावनि गोसो होनायखौ गोसारनायनिफ्राय होबथानो नांगोन आरो खालि नोंथांनि सानखानाय खामानिफोरावल' गोसो होनो नांगोन। जायखिजाया रोखोमनि मावख'नि राजखान्थियाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि सावगारिआ गोहोम खोख्लैनो हागौ। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव नखरनि गेदेरफोरनिफ्राय नोंथांखौ आबुं मदद मोनगोन, जाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दावराव-दावसिखौ सुस्रांनायाव मदद होगोन। सावस्रिनि हिसाबै दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। दिनै नोंथांनि समाजारि खामानियाव गोसो दुंनाया बांगोन, जाय समाजाव नोंथांनि मान आरो गोहोम मोन्नैखौबो बांहोगोन। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरा दिनै मोनसे गिदिर माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय इन्टारभिउ कल मोन्नायनि गोबां खाबु दं। दिनै फालांगियारि दावबायनाया जोबोद मेंनाय गोनां जानो हागौ, नाथाय गोलाव समनि थाखाय बिसोरो गोबां मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा गावनि लोगोरिजों मोनसे मोजां मोनाबिलि बारहोनो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबआ गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि खुंथायारि रोंग'थि आरो दैदेननायनि गुनफोरखौ दिन्थिनायनि सान। सरकारजों सोमोन्दो थानाय थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन आरो सोरबा सासे गोहोम गोनां सुबुंनि हेफाजाबजों नोंथांनि खामानिया गोरलैयैनो जोबगोन। फालांगियाव मोनसे गोदान रादायखौ जोबथा खालामनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबां थुलुंगा होगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय सोलोंथायारि बादायलायनायाव देरहासार जायोब्ला नखराव रंजानायनि आबहावा सोमजिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबआ सना गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कन्या राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि थालांनाय गासैबो मावथांखिफोरा दिनै एसेल' नाजानायाव जाफुंगोन। गोजौ सोलोंथायाव नाजानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां खौरां लानानै फैनो हागौ। फालांगियारि थाखोआव गोदान बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय समा आबुङै मोजां गोहोगोरा। दिनै नोंथांनि बिफानि दैदेननायाव नोंथाङा मोनसे गिदिर जेंनानि थार आरो बे सुस्रांनायखौ मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबआ चन्दन गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। तुला राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया रोखोमनि गिदिर एबा खैफोद गोनां रां थिसननायनिफ्राय आबुङै गोजानाव थानांगौ, नङाब्ला रांखान्थियारि खहा जानोबो हागौ। मावख'आव थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सानथांखिफोरखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि खामानिनि रोखोमखौ मोजाङै लाखि। दिनै गारि सालायनाय समाव बांद्राय सांग्रांथि थानांगौनि गोनांथि दङ। गोब्राब थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि गोसोआरि आरो
नैतिक हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोख्रों लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। वृश्चिक राशि। जुलियारि जिउआव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया दिनै गावजों गाव रायज्लायनायनि गेजेरजों आबुङै जोबलांगोन आरो गोरोबलायनाया बांगोन। फालांगियारि बाहागोदारियाव गोरोन्थि लाखिनाया दिनै नोंथांखौ मोनसे गिदिर आरो सानस्लाबै राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। बायजो हादोरारि फालांगि एबा लजिस्टिक्सजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान आरो गिदिर रादाय खानायनि सम्भावना दङ। सावस्रिनि बिथिङाव दिनै जोबोद मोजां थागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि। दिनै नोंथाङा बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेयाव मोनसे मख'जाथाव आरो थिरांथायारि देरहासारनो हागोन, जाय नोंथांनि गोसोनि बसखौ खमायगोन। मावख'गिरिफोरा दिनै साख्रि मावग्राफोरनि गोख्रों आब्रुथि आरो समनि पाबन्दिखौ नुनानै जोबोद गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि लेनदेनजों सोमोन्दो थानाय गोजाम नखरारि गोरोबलायनायखौ दिनै बैसोगोरा सुबुंनि गेजेरजोंसो गोरलैयै आरो अरायनि थाखाय सुस्रांजागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा साहा। मकर राशि। आरिमु, मिडिया, सोरजिलु, लिरनाय आरो डिजाइनिं बिथिंजों सोमोन्दो थानाय थागिबि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन, जाय बिथांमोननि रोंगौथिखौ बांहोगोन आरो बिसोरखौ बांसिन सिनायथि होगोन। स्टक हाथाइ एबा म्युचुएल फान्डफोराव गोलाव सम रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना मोजां सान, जाय इयुनाव गोबां फिथाय होगोन। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव मोनसे गोदान बुजिलायनाय आरो गोथौ सोमोन्दो थागोन, जाय नोंथांनि गोसोखौ गासै सानावनो गोजोन लाखिगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि नोजोरा आबुङै नखरारि सुख सुबिदा आरो सम्पथि आरो न'जों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरखौ फेहेरनायाव जागोन। जुदि नोंथाङा गोदान न' एबा गोदान गारि बायनो सानदोंब्ला, लेखा बिलाइनि खामानिखौ सिगांथिं आवगायलांनो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथांनि बिमाजों नोंथांनि सोमोन्दोआ खाथिसिन आरो गोसोआरि महरै गोथौसिन जागोन। दिनै खामानि थिलियाव गुबुननि गावारि बाथ्राफोराव आखाय होनायनिफ्राय आबुङै गोजानाव थानांगौ। नोंथांनि खाफाल गोनां नम्बरा 8, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि साहस, रायज्लायनाय रोंगौथि आरो जोहोलाव जौगाथायनि सान। बिदा-फंबायजों जागायजेननाय मोनसे गोदान फिसा फालांगिया इयुनाव गोबां राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। गुसुं फालांगियारि दावबायनाया नोंथांखौ गोदान मक्केलफोरजों सोमोन्दो गायसननो आरो गिदिर अर्डार मोन्नायाव मदद होगोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोहोगोरा मोनगोन। नोंथांनि खाफाल गोनां नम्बरा 12, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 22 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै बजरांबली लिरना लाथार। नोंथांनि जिउनिफ्राय गासैबो जेंनाफोरखौ बे बजरांबलीआ दिनै बोखारनो हागौ। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।